हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आरोबाव फिन खनसे बरायबावहरलायबाय नै आं दिनै मा दिन्थिनो नागिरदों आं माने आंनि दखानाव दख'ना फाननायखौ भिडिअ खालामनो नागिरबाय मानो होनबा इउटुबाव आं हगारनाय जायाखै माने फेसबुकावल' हगारदों आं दाख्लै ओमफ्राय दख'नायाबो बुरजा गैयामोन ओमफ्राय नै दिनै गोदान सफैनायखाय आं माने इउटुबाव हगारना होनोसै आंनि साबसक्राइबारफ्रा सोरबाफोर लांफैगोन खोमा साननानै आं बेखौ साननानै आपल'ड खालामनो नागिरबाय बिदिबा आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा नायलांदो लोगो आंनि माने गोदोनि कलेजनि क्लासफ्रेन्ड आरोना बेयो सराइबिलाव हाबा जाफैदों बे मानसियानो आङो बे लोगोआनो आङो होफैदों आरोना फाननो ओंखायनो आंबो ट्राइ खालामबाय फाननोसै नायनि माबायदि माबा जायोना आगोलनि होलांनाया माने एसे नांबायानो ओमफ्राय बेनि थाखायनो बे गोदान हरबावबाय आरोना नै ओंखायनो आं बेखौ भिडिअ खालामबाय इउटुबाव आं हगारना होनोसै साननानै बिदिबा नायलांबाय थादो लोगोफोर नै गाइस आं माने बेखौ खेबसेनो खनसे माबाबाय ओमफ्राय आं गांफा गांफा दिन्थिगासिनो दं बेखौ आं दा खेबसेनो माबाबाय आरोना भिडिअ लाबाय बेखौ स्टेन्डबो गैया नालाय लोगोफोर आं जिखुनु एसे सिम्पोल खोन्थालांसै बुंजोबबा दा आरो मानसिफोरबा दिगदार जालायगोन नालाय ओंखायनो गानग्राफ्रा मिथिखायो नालाय ओंखायनो आं ओरैनो सिम्पोल खिन्थानोसै आरोना नैबे मोनसे गोमो सिम्पोल नै माइदि गोजा आरोना लोगोफोर जेबो डिजाइन एरि गैया माइदियानो पियर न'आव दानाय आरोना बेयाव दामा बेसेबांमोनथाय बेयो दामखौ लिरखाजोबना हरदों आं जिखुनु दामखौ मिथिखागौ जोंहा गानग्राफ्रा मिथिखायो आरोना जिखुनु बयबो होनदों एसे खमानो आरोना बे दामा 15 मोनदां बेयो 1500 बेयो आं मिथिनायखौ खिन्थाखानोसै आरोना दामखौबो ओरै दोनथ'नोसै आं ओमफ्राय नैबेबो आं बिदि खिथानोसै रियेलाव साबसिन दे लोगोफोर मानो होनबा एसे केमेराया आंना एसे माबा नालाय मबाइल दामखौखायनो बेयो 2100 माने 2100 आरोना बे लोगोफोर माने बे अरेन्जनि माने बे गेजेरावबो एरनाय दं आरोना रुगुङाव बिदि ओमफ्राय गेजेराव बिदिनो थफा थफि एरनाय दङ बेल' नङा नैबे गेजेरावबो एरनाय दं नै बिदि आरोना बेयो माबा 24,000 आं फाननानैसो आं मिथिबाय दे माइदि दख'नानि दामखौ आं जे बिदि दाम माबा अबेया मा दाम बेखौ मिथिबावामोन माने आं गाना नालाय गानफेरा आङो रोजा जायो नालाय आं गाननो हाया आरोना नैबेखौ बिराद फसायदों आं फाखुवा मोनबा आंनो लासिगौमोन आरोना बिराद मोजां मोनदों आं बेबो गेजेरावनो बिदिनो एरनाय नै बेबो बिदिनो नामाथाय दामा औ नै लिरना हरखादों दामा बेनो उल्थासो नुयो माथो ओरैबो उल्था ओरैबो उल्था बेबो 2400 आरोना लोगोफोर औ ओमफ्राय नै बेखौ आं फुवारलायला बिदिनो सेमखा बियो ओमफ्राय आं दामखौल' खिथानोसै 17 बेहा 1700 माने बे आगराबो गिदिर नालाय ओमफ्राय मोदोम गंसेयानो बेयो फुल लिरनाय ओरैबो मोजां बेबो कालारा बिराद मोनथावथावथार 17 दामखौ सोरबा बांसिनानो खोन्थालाबाया दे आं हले दामखौ खिथाखाजोब्बाय होमबा फसायबानो लांफैनो हानाय आरोखि सोरबा बायदिया दामखौ मिथियाबा एसे माबायोबो नालाय नैबेबो बिराद मोजां मोनो कालाराबो अनथावथावनो नैबे आगरा नै बिदि ओमफ्राय बेबो गेजेराव एरनाय आरोना नै गेजेरनि आगरा बिदि बेबो 24 गेजेराव बिदि एरनाया बे 24 गोजा आरोना खाथि बांद्राय गोजानबो नङा बिराद मोजां बेरो आं गोसोआव थाया नालाय लोगोआ लिरखाजोबना हरदों नै
गोसोआव थायाबो नायनानैबो मिथिबाय थायाना नैबे सिम्पोल आरोना लोगोफोर गुस्थियावल' नैबे मा बेसेबांथाय गुस्थियावल' नङा बेबो बेना माने आगरा गुसेब ओमफ्राय गेजेराव एरनाय दंलाय बेबो बेहाबा बेसेबां जाखो गेजेराव माबालाया बेबो एखेयानो नै नागिरबाबो मोनलायाखै बेबो एखेयानो आरोना कालारा मोजां बेबो सिम्पोल स्टाइल नुयो ओमफ्राय गेजेराव एरनाय दं आरो बेबो ना गोथां दंबावो बिराद कालारफुल नुदों ओरैबायदि मोजां नुदों बेखौबो ओमफ्राय र' बेबो गेजेराव एरनाय दं नामा माने बे सिम्पोलसो आरोना नै 1500 बेबो बेहा बिदि एरनाय কিবা লাগিব আছে কয়টা দুটা yes मानसि फैदोंमोन एबार खिथाफिननोसै आङो बे अरेन्जआनो एखेयानो बे दहायनिजों 14 माबा 24 बेबो नैबे गोथां नैबेहा एरनाय नङा आरोना बे बिदिनो मोदोम गंसे नै नुदोंना लांसै बेबो 1500आनो 1500 बेबो बिदिनो नै मोदोम गंसे बेबो $1700 आरो बियो 1700 माने नैबे बिदनखौथ' मिथिखायो बिदन बिराद मोजां मोजां एम्फौफ्रा दानि बिदना ओमफ्राय नैबेबो नैबेयाबो 1500 गोलैसैना ओंखायनो दोनजाला नैबेखौ बरियाखा बेबो माबा आरोना 2400 आरोना बेबो लोगोफोर जाफिनसै बेनोसै आरोना सोरबाफोर जुदि डिजाइनखौ मिथिखानानै अर्डार होयोबा बेखौबो मोनगोन कालार डिजाइन जेनेबा बुंखायोबा आरोना बेखौबो मोनगोन आरोना दा बेखौ खिथाना होबाय आं सोरबाफोर फसायोबा लांफैदो ओरैनो आं टाइम दंबाथ' हम डिलिभारि खालामगौमोन आं खिन्थु आंना टाइम गैया बिदि जेनेबा दखानाव थानांगौ नालाय ओंखायनो आरोना सोरबाफोर नांगौबा फन खालामनोबो हायो आं माने फेसबुकआवबो माबाखागोन नालाय बेखौ फेसबुकनि बे माबाया थ्रुयैबो हरनो हागोन लोगोफोर जाय लोगोफोर बिसोर नुखागोन नालाय ओमफ्राय सोरबायाथ' खिन्थालायोबा जागोन भिडिअ'आबो गोलावद्राय जायो आं बेखौनो खोन्थानानै होबाय सोरबाफोर लाफैनो गोसो दंबा फैजाबाय दखानावनो ओमफ्राय आं जेनेबा खोन्थानोसै लकेसन गुदियावनोखा आरोना सारियालि जोंना सारियालि जायो नै बिथिं माने थिनालिनिफ्राय फैयोबा ओरैहाय आर'नाइ रेस्टुरेन्ट हाग्रामा सारनि दिफुखौ बारबोनांगौ जायो आरोना ओमफ्राय ओरै क'क्राझारनिफ्राय फैयोबा थिथागुरिखौ बारबोनानै मोनसे केम्प मोनोना आर्मि केम्प बेखौ बारबोनानै फैबानो मोनबाय डाइरेक्ट बे दखान जोंनि बायदि दखान जेनेबा बे सारियालियाव दखान होनाया जोंनिल'खा ओंखायनो आं खिथाना होबाय दखानखौनो डाइरेक्ट नुखागोन ओमफ्राय दख'नायाबो लामानिफ्रायनो नाहरबानो नुखागोन अब्लानो मिथिगोन आरोना बेनो खोमा साननानै बिदिबा थेंकिउसै लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नायनोसै इउटुबनि लोगोफ्रा सोर साबैसे लांफैयो इउटुबनि साबसक्राइबारफोर लांफैयोबा आं बेखौ भिडिअ खालामनो नाजागोन
बाय बाय